बिथांमोनखौ नोंथांमोना नुनो मोनबाय सासे मेडिसिन डक्टर सासे थुनलाइजों सोमोन्दो गोनां थुनलाइयारि आरो सासे जाबाय इडुकेशनिस्ट अर्थात इउनिभार्सिटिनि लेक्चारार दा बिदि हिसाबै नोंथांमोना बिथांमोननि सायाव बिथांमोननिफ्राय मिथिनो लानाय एबा मिथिनो साननाय जेखि जाया सोंलु नोंथांमोना थि खालामनानै लानांगौ बेखौ थोंजों सोंफैनो हागोन एबा खेंसालियै जेखि जाया बहिफोराव लिरनानै नोंथांमोना सोंनो हागोन फैदो दानिया जोङो बिथांमोननि जानानै बिथांमोननि जौगानायखौ जोङो बोराइ बाथौनो गिबियै साबायखर होनानै बिथांमोननि मुंथि जों खनसे गोबारै आखाइ खबरा बिथांमोनखौ जोङो बरायनो मस्ट वेलकाम गिबियाव आं बिथांमोननि सिनायथिखौ लाग्रोनो सानबाय गिबियाव जोंहा साथामनि गेजेराव सासे हौवासा आरो सानैया जोंहा आइजो बेनिखायनो गेजेराव थानाय बिथांखौनो आं सिनायथि लाग्रोनो सानबाय डक्टर जोंनि गेजेराव खोब खम सुबुङा बे बिथायाव बिथाङा मोननाय मासियाव सहैनो हायो आरो बेनि गेजेरजों जौगासारनो हानाय एबा जाफुंसारनो हानाय जोंनि गेजेराव जों खोब खम मोननो हायो ओंखाय फैदो जों बिथांखौ जों सिनायथिना लाग्रोनि मानिनां डक्टर सुदेम बर' बिथांखौ डक्टर सुदेम नार्जारि गिबियाव आं बिथांनि सिनायथिखौ लाग्रोनोसै सेल्फ इन्ट्रडक्शन बिथाङा जोंनो होगोन जागायनायनिफ्राय हेलौ हेलौ साउन्डखौ एसे थिखाना हो हेलौ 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 खोनादोंना खोनादों औ दासिमथ' आंखौ रावबो सिनायाखैमोन आंनि मुङा डक्टर सुदेम नार्जारि आङो MBBS मेडिसिन स्पेसियलिस्ट फार्स्टआव मेडिकेल फरायोबा जों फार्स्टआव MBBS फरायग्रोनांगौ जायो बिनि उनाव आरो बोसोरथाम आरो स्पेसियलिस्ट फरायबावनांगौ जायो थ' दायो आङो MBBS फरायखांनायनि उनाव आरो 3 बोसोर मेडिसिन आरो स्पेसियलिस्ट फरायबावबाय अलमस्ट दायो मेडिकेल फरायनाया अलमस्ट दायो बेसेबां जाबाय 13 बोसोर जाबाय दायो मेडिकेल फरायनायाव दा मोनसे डक्टर डिग्रिखौ मोननो थाखाय दायो 13 बोसोर जाबाय आंना थ' आं दायो MBBS आरो MD कमप्लिट खालामबाय आङो दायो मुसलपुर बाक्सा सिभिल हस्पिटालाव आङो दायो MNHO1 हिसाबै जइन खालामदों दायो बेयावनो आङो साख्रि मावगासिनो दङ आङो उदालगुरि बैग्रिगुरि गामियाव जोनोम मोनदोंमोन बिनिफ्राय आङो उदालगुरि बैग्रिगुरि गेरुवा बैग्रिगुरि गुदि फरायसालिनिफ्राय आं LP स्कुल फरायदोंमोन बिनि उनाव ME स्कुलखौ आङो रुबि कसारिनिफ्राय फरायदोंमोन उदालगुरियाव बिनि उनाव क्लास 6 निफ्राय आङो माबा दरं नबोदियाव थांनानै फरायदोंमोन क्लास 12 सिम बिनिफ्राय गोजौ फरायसालि क्लास 12 नि उनाव आङो एन्ट्रेन्स होनानै आं बे समाव CW होननाय कमन एन्ट्रेन्स एग्जाम होनाय जायोमोन बे समाव बे कमन एन्ट्रेन्स एग्जामखौ होनानै आङो सिलेक्ट जानानै डिब्रुगड़ मेडिकेल कलेज आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव दङ बियो बेयाव आङो MBBS खालामहैदोंमोन आरो बिनि उनाव बोसोरसे कन्ट्रेक्चुएल खालामनानै NRHM खालामनांगौ जायो बोसोरसे MBBS कर्स खालामखांनानै बेखौ मावखांनानै आङो पोस्ट ग्रेजुएशननि थाखाय आरो एन्ट्रेन्स होबावनानै बेखौ क्लियार खालामनानै मेडिसिन स्पेसियलिस्ट हिसाबै आङो डिब्रुगड़ मेडिकेल कलेज आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेजाव आरो आङो बोसोरथामनि थाखाय मेडिसिन स्पेसियलिस्ट फरायदोंमोन बिनि उनाव थांनाय बोसोर 2023 नि जुन दानाव आंनि माबाया फरायनाया कमप्लिट जायो बिनि उनाव आङो दायो MNHO1 हिसाबै जइन खालामनानै साख्रि मावगासिनो दङ साबायखर बिथांनि सिनायथिखौ जोङो मोनबाय जेरै माबोरै जागायनांगौ जायफोरा दायो हाई स्कुलाव फरायगासिनो दङ एबा साइन्स स्ट्रिम लानानै हायर सेकेन्डारि सेक्सनाव जायफोरा फरायगासिनो दङ बिथांमोना सासे डक्टर जानायनि जि प्रिपारेसन बेखौ माबायदि लानांगौ दसे उनाव जों बिथांनिफ्राय मिथिगोन फैदो दानिया जोङो सासे थुनलाइगिरि बिथांखौ जों सिनायना लाग्रोनो 2024 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय लोगोसे
आसाम आयेन आफादनि बर' रावनिफ्राय इंराजियाव राव सोलायनो हानाय एबा इंराजिनिफ्राय बर' राव सोलायना होगिरि जोंनि गेजेराव दंफैयो मानिनां सेल्फ मेड रानि बर' बिथांनि गुदि सिनायथिखौ जोङो गावनि खुगाजों जों खोनासंग्रोनि हेल' खुलुमबाय उदालगुरि जिल्लानि गासिबो लाइमोन बाथौ सिबियारिफोरनिसिम गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आं जोनोम मोनदों खैराबारि ओनसोलनि खोला सिमलिबारि गामियाव आंनि बिमानि मुं मुस्लिमा प्रमिला बर' बिफानि मुं देहिराम बर' आं दायो आसाम आयेन आफादाव सासे राव सोलायगिरि महरै खामानि मावगासिनो दं आंनि फरायनायखौ होनोब्ला आङो गामिनि गुदि फरायसालिनिफ्रायनो फरायनानै दासिम मास्टार्स कमप्लिट खालामबाय थ' बेखिनियानो आंनि सिनायथि That's all. बिथांनि सिनायथिनिफ्राय जों मोननो हाबाय जे बर' बिजोंजों फरायनानै दासिम मास्टार डिग्री फर्मेल एजुकेशननि जौसिन मोनसे फरायनायनि मोनसे माबा बेनो जाबाय एमए मास्टार अफ आर्ट्स एमएससी मास्टार अफ साइन्स एमकम मास्टार अफ कमार्स बिनि उनाव जों जेसेबां गोजौआव थांगोन बे गासैबो डिप्ल'मा टाइपनि कर्स जालांगोन जेखि जाया जों गोबां मानसिया जोंनि गेजेराव फंसे बाथ्राखौ बुंनो नागिरो जे बर' बिजोंजों फरायनानै जेबो जाया नाथाय बिथाङा दिनै दिन्थिना होबाय जोंनि गेजेराव बर' बिजोंजों फरायनानैनो बिथाङा मास्टार डिग्री अबयसे आं बेखौ मिथियाखिसै आयदाया साबजेक्टआ इन इंलिश साबजेक्टजों बिथाङा एमए पास खालामबाय आरो दानिया फैदो नैबे जायगानिनो सासे गेदेमाजो जोंनि गेजेराव दंबोयो जायहा आसामनि मुंदांखा 1901आव 1901 मायथाइयाव आसामनि बिखायाव गायसनजानाय कटन कलेज 2017आव इउनिभार्सिटि महर मोननाय बेसेबां मुंदांखा आरो जारिमिनारि गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि महरै फोरोंनो मोनहैनाय बिनि जे जौगासारनाय बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बिथांखौ जोङो बिथांनि खुगाजों बिथांनि सिनायथिखौ जों लानि बिथाङानो जाहैबाय जौगाथि बसुमतारी गोजोन फुंबिलि खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि मुङा थरायना जौगाथि बसुमतारी आंनि बिफानि मुं बालिराम बसुमतारी आरो बिमानि कमलि बसुमतारी आंनि जोनोम बख्लामाखा दिमाकुसि गामि आं स्कुलिंखौ खालामदों जवाहर नवोदय विद्यालया दरंनिफ्राय बिनि उनाव आङो ग्रेजुएशन आरो पोस्ट ग्रेजुएशनखौ डिपार्टमेंट अफ एन्थ्रपलजि गुवाहाटी इउनिभार्सिटी बिनि उनाव आरोबाव मोनसे मास्टार्स डिग्री आङो खालामदों डिपार्टमेंट अफ आर्किअलजि एमएससी बर'दा गुजरातआव बे फरायबाय थानाय समावनो आङो यूजीसी नेट जायखौ प्रफेसर जानो थाखाय नांगौ आं बेखौ क्वालिफाइ खालामदों आरोबाव सेकेन्ड एटेम्प्ट होनानै आङो 2019आव यूजीसी नेट जेआरएफ क्वालिफाइ खालामदों जायनि थाखाय माने जोङो फेल'शिप मोनो पिएचडि खालामनो बिनि उनाव आङो 2019 डिसेम्बराव कटन इउनिभार्सिटी डिपार्टमेंट अफ आर्किअलजियाव एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै आङो जइन खालामदों आरोबाव बिनि उनाव पिएचडिखौ आङो जइन खालामदों 2021आव स' आङो दासिमबो फरायबाय थादों आरो सार्भिसबो खालामबाय थादों स' 3 इयार्स आंनि पिएचडि जार्नि दा आरोबाव आरो फरायनाय बहुद दोङो फरायबावनो बा रिसार्च खालामनो स' नोंथांमोननिफ्राय बिमा बिफा बा स्टुडेन्टसफोर आङो फैनाय नुदों माबाफोर सोंलु दोङोबा दा फारि फारियै सोंनो हागोन गोजोन्थों थेंक इउ स' माच जोङो साथाम फुंखा सुबुंनि सिनायथिखौ मोनबाय जोंहा जर'खा दङ जर'खा आलासिफोर दङ बिथांमोनखौ जोङो उनावहा जोङो फिन सिनायथि लागोन आथिखालाव एज ए डक्टर बिथांनिफ्राय आं मोनसे खोथाखौ मिथिना लाग्रोनो सानबाय दिनै गाबोन मेक्सिमाम मानसिफोरा आवार एन्ड आवार जोङो मबाइल बाहायो बिनि गेजेराव
side effect in our human life. नङा होमबा? जोङो घन्टाय घन्टा जों मबाइल बाहायो बिनि साइड इफेक्ट एज ए डक्टर हिसाबै बिथाङा जोंनो मा फोरमायो? गोजोन्थों नोंनि सोंलुनि थाखाय बेयो बहुत इम्पर्टेन्ट सोंलु बियो बयबो बेयाव थानाय बयबो सुबुंफोरा बयबो जेसेबांखिनि मानसिफोर दङ उन्दैनिफ्राय गासिबो जेसेबांखिनि दङ गासिबो बे सोंलुखौ गावखौनो सोंनांगौ बे मबाइला जोंखौ मा खालामगासिनो दङ बे सोंलुनि फिनखौ नों नायोब्ला गासिबो सुबुङानो गासिबो बिनि फिनखौ गावनो मिथिखागोन नोंसोरो बे मा एफेक्ट खालामदों बेयो नोंनि गावनि माबाखौ सोलेरखौ गावनि बडिखौ गावनि हेल्थखौ एफेक्ट खालामनाय लोगोसेनो बे सोरगिदिं माबायदि एफेक्ट खालामदों बयबो मेगनजोंनो नुगासिनो दङ थेवब्लाबो बे साननानै नायोब्ला बे मोनसे डिजिज बायदिसो जानानै दङ मबाइल इउज खालामनाया दा जेरै बियो गावनि देहानि खेथ्रआव बुंब्ला जिहेतु आं देहा फाहामसालियाव मावो आं जिहेतु डक्टर आं जुदि बुंनो सानोब्ला बियो गावनि देहाखौ बोरै एफेक्ट खालामगासिनो दङ दायो जोङो बांद्राय मबाइल इउज खालामबाय थानायनि थाखायनो जोङो दायो नुनो मोनो बहुत गथ' गथायफ्रानो उन्दै समनिफ्रायनो जोङो स्पेक बाहायनांगौ जायो ससमा लानांगौ जायो नुनाया सोरबा ओमफ्राय बिदिनो किसुमान हेबिटबो जालाङो जेनेबा किसुमान अटिजम जालाङो गथ' गथायफोरा उन्दैनिफ्राय जासिगोन ओमफ्राय जानानै एटेनसन डेफिसिट जालाङो गथ'फोरा उन्दैनिफ्राय मबाइल नायबाय थासिगोन बेलेगाव जानाय समावबो मबाइल नायसिगोन माबानाय समाव मबाइल नायसिगोन गाबबानो बिमा बिफाफ्रा मबाइल होसिगोन नायनो थाखाय बिनि थाखायनो गथ'फोरा दायो मा जायो जोंनि बडियाव जेब्ला जोङो माबा मोनसे बुस्थुनिफ्राय जोङो खालामनानै बा माबा मोनसे जानानै सुख मोनोब्ला बे बुस्थुखौ जोङो अरायसमबो मोननो थाखाय हास्थायबाय थायो जेरै सोरबा सादा जाग्राया सादानि स्वादखौ मोननो थाखाय टेस्टखौ मोननो थाखाय जेब्ला माबाबाय थायो सादा जाबाय थानो नांगौ सादा जायाबा बेलेगाव जेबो टेस्ट मोना बेबायदिनो मबाइलाबो बिदिनो निसा जालाङो एडिक्टेड जालाङो नङा होमबा औ एडिक्टेड जालाङो निसा जालाङो बिनिखायनो दायो गथ' गथायफोरखौ उन्दैनिफ्रायनो मबाइल होयोब्ला मा जालाङो गथ' गथायफ्रा माने बिनिफ्राय एडिक्सन जालाङो मबाइल एडिक्सन जालाङो आरो मबाइल एडिक्सन जानायनि थाखायनो बेफोरो मा जायो बिसोरना एटेनसना बेलेगाव जेरावबो बिसोरो ध्यान होनो हाया नि खारनाव बिसोरो जेनेबा बिसोरनि मेगनाथ' एफेक्ट जाखायो बिसोरनि बेनाव मेन्टेल डिसअर्डार जालाङो बिसोरो जेनेबा एटेनसन होनो हाया लेखायाव मोजां लेखाफोरखौ फरायनो हाया बेफोरबायदि जालाङो लोगोसेयैनो किसुमान बिमा बिफाफोरा जानाय समाव मबाइलखौ होयै गथ'फोरखौ मबाइल माबा नायहोनानै जाहोयो बे समाव मा जालाङो गथ'फोरा जोंनि उदैयाव जिखिनि हजम सक्ति थायो बे हजम सक्तियाबो दुरबल जालाङो गथ'फोरना जायनि खारनाव गथ'फोरा दानि गथ'फोरखौ नुनो मोनो मोदोमानो जाया हांख्रें थायो जानायाथ' बहुद जायो मोदोमानो जाला बे डक्टरि लाइफआव बेबायदि पेसेन्ट औ नायनो मोनबाय नामा दासिम आं जेनेबा मेडिसिन स्पेसियेलिस्टफोरा मेनलि गथ'फोरखौ ट्रिटमेन्ट खालामा ओरैनो गिदिर खालामो नाथाय नायनो माने बहुत गथ'फोरखौ जेसेबांखिनि गथ'फोर नुयो गासिबो नोङो जुदि गामियाव नायोब्ला नों गावनि मेगनजों नुनो मोनगोन गथ'फोरा बेसेबां उन्दै गथ'फ्रानो दाना ससमा लानांगौ जायो बेसेबां उन्दै गथ'फ्रा दायो एकदम दुरबल माबा एकदम लोरबां गोजा आन्डार वेट गोजा बेफोरबायदि नुनो मोनो पायखाना माने मोजाङै हजम जाया मोजां गथ' माबाफोरजों गिदिरफोरजों मोजाङै सावरायलाया मोजाङै रायलायलाया मोजाङै रेसपन्स खालामा बेफोरबायदि गोबां नुनो मोनो थेंक इउ ग्रुप जानायनिफ्राय लानानै गोबां बिथिङाव जोंहा हेम्पार गोग्लैयो मबाइल बांद्राय इउज खालामोब्ला बेखौ जोंहा एज ए डक्टर हिसाबै बिथाङा फोरमायबाय सारखौ जिरायनो थाखाय दसे खावलायबाय गोबां माने हिस्टरिकेल प्लेस बेनि गेजेराव जोंनि बे नोंथांमोननि डिमाकुसि खैराबारि बेयावबो जोंनि बर'फोरनि माखासे आगुआरि सम्पदफोर बा आगुआरि माखासे हिस्टरिकेल प्लेसफोरबो दङ दा बे हिसाबै एज ए आर्किअलजि डिपार्टमेन्टनि सासे इडुकेसनिस्ट हिसाबै आगुनिफ्राय बा आगुनि जोंनि बर' हारिनि माबाफोर बिदि जारिमिनारि मोन्दांथि बेफोरबायदि दासिम रिसार्च खालामनानै मोननायानो जा एबा बबेबाफोर जायगायावहा स्पेसियेलि जेनेबा बर'फोरनि सिगाङाव बेयाव बर' दंमोन बर' राजा दङमोन बेयाव बर'नि उमुक थुमुक दङमोन
दा बेफोरनिफ्राय बिदि मोननो हानाय माबाफोर नजिर दङ नामा? आं डिपार्टमेन्ट अफ आर्किअलजियाव बिथांमोना खायफा मिन्थियो जानो हागौ आर्किअलजियाव जोङो मा फरायो बा खायफा मिन्थिया जानो हागौ स' आं बेखौ खोन्थाना होनो आर्किअलजि आरो हिस्ट्रि आर्किअलजियाव जोङो फरायो मेटेरियेल रिमेन्स माने जायफोरा जोंनि एनसेस्टार्स बा जोंनि सिगाङाव जायफोर दंमोन बिसोर माबायदि माने गावसोरनि लाइफआव माबायदि बिसोर सार्भाइभ खालामोमोन डेफिनेटलि दा बहुत डेभेलप जाबाय वर्ल्डआव बाट सिगाङावथ' बिदि नङामोन गोदो गोदाय टाइमाव स' जोङो बे समाव मा खालामो हिस्ट'रियाव जोङो फरायो रिटेन एभिडेन्स बा रिटेन रेकर्डस लिरनाय जायफोरखौ लिरनायाव जोङो मोनो बाट आर्किअलजियाव जोङो रिटेन रेकर्डआ जोङो 0.01% माने बहुत खम आरो जिफोर दोङो बेफोरबो खायफा स्क्रिप्टफोरा डिसाइफार जायाखै स' जोङो बेसिकेलि आर्किअलजियाव फरायो मेटेरियेल रिमेन्स जायखौ जोङो आं स्पेशलाइज्ड इन प्रि हिस्ट्रि स' प्रि हिस्ट्रि मिन्स बिफर हिस्ट्रि हिस्ट्रिनि सिगाङाव स' बेयाव जोङो आंनि पिएइचडि रिसार्चआनो जाबाय त्रिपुरा रिजनाव प्रि हिस्ट्रि इन त्रिपुरा सनाइ भेलि होननाय मोनसे जायगा दङ बेयाव स' आं बेसिकेलि स्पेशलाइज्ड इन प्रि हिस्ट्रि बे हिसाबै जोङो फरायो मेटेरियेल रिमेन्सआव बायदि बायदि दोङो आंनि स्पेशलाइजआ जाबाय अन्थाइ जायफोरा नेचारेल नङा बाट जोंनि एनसेस्टार्सआ मेनुफेक्चार खालामना गालांनाय आरो बिसोर बाहायनाय गावसोरनि सुबिदानि थाखाय साप'ज हान्टिं होननानै बुङोबा हान्टिं बा बै समाव जायफोर साबसिस्टेन्स इक'नमिनि थाखाय बिसोर बाहायोमोन स' सारा सोंनाय हिसाबै आं जोंनि रिजनाव बा बिटिआर रिजन बा बड'लेण्डआव दासिमबो आङो माने गावनि रिसार्चखौ बेयाव लाबोआखै आं लाबोगोन फार्स्टआवनो आङो गावनि पिएइचडिनिखौ फोजोबखांनानै आङो बिथिं बहुत हिस्ट'रिकेल जायगा दङ जोंनियाव स' बिनि सायाव आङो रिसार्च खालामनानै पाब्लिकेसन खालामगोन सानदों दा एट प्रेजेन्ट आङो जोंनि जायगायाव खालामथ'वाखै सिगाङाव आङो खालामदोंमोन सार्डार्न इण्डिया आन्ध्र प्रदेशआव बिनि उनाव आङो गुजरातनि सायाव खालामदों माने आंनि एमए जेब्ला आं खालामबाय थादों पस्ट ग्रेजुएसन आरो दायो आङो खालामबाय थादों त्रिपुरा रिजननि प्रि हिस्ट्रि आर्किअलजि गोजोन्थों थेंक इउ आर्किअलजिस्ट माने मा निश्चय एथ'बाबो नोंथांमोना मिथिबाय दा बेनि गेजेरजों जोङो आगुनि जायफोराखौ हिस्टरियाव थिउरिटिकेल फोरमायनाय जायो बेखौ बिथांमोना प्रेक्टिकेलि नायबिजिरनानै गोनां जायोबा सोरनिबा न'खौबो जावखांनानै बिथांमोना मा खालामो दिहुननाय जायो आरो जेरै राम मन्दिरखौ बाबरि मस्जिदा जेब्ला लुजादोंमोन बेयावदि राम मन्दिर दङमोन बेखौ बै आर्किअलजिस्ट बिथांमोनासो जावखांथाबनानै मन्दिरनि माखासे बायखोन्दा नेरसोनफोरखौ बिथांमोना दिहुननानै जे सुबुत होदोंमोन जे बेयाव मन्दिरानो दंमारमोन थिग बेबायदिनो थुनलाइगिरि हिसाबै आं सोंनो लुबैदों जे जोङो बुहुमनि जारिमिनाव नायोबा जों नुयो मोनफ्रोमबो धोरोमनि गुदियाव मोनफ्रोमबो थुनलाइनि जागायनाया बै धोरोमनि गुदि बिथाखौ लानानैनो थुनलाइया जागायबोदों बियो हिन्दु शास्त्रनि बाथ्राखौनो बुं एबा गुबुन गुबुन धोरोमनि बाथ्राखौनो बुं थिग बेबायदियाव जोंनि बर' थुनलाइनि जे गुदि बिथा आरो आथिखालनि जे थुनलाइनि सानस्रि बेनि गेजेराव मोन्दांथि बेनि सायावसो फोरमायनो थाखाय खावलायबाय गिबियावनो सोंथि सोंग्रा नोंथांनिसिम साबायखर थाबाय दा नोंथाङा जा सोंथि खालामदों अननानै रिपिट खालामदों बर' थुनलाइयाव बाथौ धोरोमनि जि गुदि बिथा एबा बर' थुनलाइनि जौगानायनि जि दाहार बेयो बाथौ धोरोमजों एबा जोंनि बर'नि धोरोमजों माबायदि जौगाबोदों एबा मा सानस्रि दं बेवहाय गिबियावनो जों बयबो मिथिगौ जे मोनसे हारिया बा हारिनि थुनलाइया जौगानांगौब्ला बे हारिहा मोनसे माने गावनि धोरोम राव हारिमु गासैबो थाफानांगौ दा बुंनाय जायो आरोखि जाय हारियानोखि गावनि एखुथिया धोरोम राव हारिमु गैया बे हारिनि सिनायथिया माने गोमालांनो थांगासिनो दं
दाथ' जोंनि बर' हारिनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला हारि आरो थुनलाइनि सोमोन्दो कुइसना एसे रिलेट थ' आं बे बिथिङाव बुंनो नागिरदोंखि जोंनि जा बर'नि धोरोम बयबो मिथिगौ गुबैयै जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जों बर'फ्रा जों माने साफा साफा बर' होननानै बयबो मिथिजाबोदों बा बाथौ धोरोम होननाय लोगो लोगो जों बयबो मिथिगौ कि बर'फ्रा बाथौ धोरोमखौ फालियो थ' गोदोनि जायफोर लिरगिरि बिथांमोन बा दानि जायफोर लिरगिरि बिथांमोननि लिरनायफोरखौ जों बयबो फरायोब्ला नुनो मोनो कि जोंनि बर'फ्रा माबायदि रोखोमनि बाथौ सिबियोमोन बा जोंनि बाथौनि जानाखि खान्थि बे खान्थिनि गेजेरजों जोंनि बर' हारिफ्रा मोनसे न'खराव जाबायदि फोथायनाय लाबोदोंमोन फोथायनायनि गेजेरजों बा जोंनि दा लाइमोनफोरा नोंथांमोननि गेजेरावनो जों बयबो नुनो मोनो कि धोरोम फोथायनायनि गेजेरजों बिनि गेजेरजों जानाखि थुनलाइनि मोनसे सोरजिनाय बा आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों कि सासे लिरगिरि महरै आं आगोलावबो गोबां बाथौखौ लानानै बा धोरोमखौ लानानै गोबां आर्टिकल्सफोर लिरबोदोंमोन जायनि गेजेरजोंनोखि जों मिथिनो मोनो कि जोङो मोनसे गावनि धोरोमनि गेजेरजों जों गावखौ माने दानो हायो थ' बै आगोलनि जा लिरनायफोर सार बिथांमोननि मेडाम बिथांमोननि जा लिरनायफोर बेयाव बेरखाङो कि जों माने जोंनि धोरोमनि गेजेरजों गोबां माने जों सानोखि खायसे खायसे खामानि मावनो लानाय बा जोङो सम लाना सम मानसिनि गोसोआ सोलायबाय थायो बा गाज्रि लामाथिं जों सम लानानै थांफ्लांनो नागिरो अब्ला माने सासे मानसिखौ मोनसे हारिखौ माने धोरोमा हमथानानै लाखियो बे जा सानस्रि बेफोरखौ जों माने लिरनायनि गेजेराव नुनो मोनबोदों गोदोबो नुनो मोनबोदों आरो दा बेफोर सानस्रिया जोंनि लिरनायनि गेजेरजों बेरखांनायखौ जों नुनो मोनदों थ' बेनिखायनो जा थुनलाइनि गेजेरजों जा बाथौनि मोनसे जोंनि बाथौनि जा सानस्रि बेखौ माने जों जौगानायखौ नुनो मोनदों आरो गोदोनि आरो दानि समनि गेजेराव दिनैनि बर' हारिनि थुनलाइनि जि बिथा जि मोनसे मानदान्दा बे मानदान्दाया बिसिम सफैनायनि आन्दोआव बर'फोर एबा बर' बोराइफोरनि खुगा खुगा सोलिबोनाय जे मोन्थोर खुगा थुनलाइ बेजोंनो फैदों होननानै नोंथाङा सानो नामा? जोङो बे बाथ्राखौ नंखायबो होनना बुंनो हाया मानो होनोब्ला नंगौ होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला खुगा खुगा सोलिबोनाय जा थुनलाइयारि बाथ्रा बाथौनियानो जा बा मोनसे गामियारि समाजनि जा खुगा खुगा सोलिबोनाय बाथ्रा बेखौनो जोङो थुनलाइयाव महर होयो बेखौनो जों खायसे खायसे समाव खुगा सल'फोरबो होननानै बुङो बे गोदोनि शिब बोराइ शिब बुरै बिथांमोननि जा जारिमिन बेखौबो जोङो थुनलाइनि गेजेरजोंनो मोनदांनो हादों थ' बेखौ माने बाथौनि जा बिथा सानस्रि बेखौ माने थुनलाइनि गेजेरजों जों माने लाबोनायखौ फैनायखौ नुनो मोनदों आरो थेंक इउ दाका जों फैफिननोसै फिन एक्चुअली नोंथांमोना जा खन्थाइखौ आवरायनो होदोंमोन आं मिथिदों कि आं माबे खन्थाइखौ आवरायनो होदों किन्तु बे पएमा फेसबुकआव आपल'ड खालामनाय दंमोन माने नेट स्ल'नि थाखाय आं पएमखौ हायासै डाउनल'ड खालामनो असमिया दोंसे खन्थाइ लिरदोंमोन 2-3 मान्थस आगोल बे पएमखौ माने असमियानि आं लिरनायनि उनाव सासे लोगोआ एसे कारेक्सन खालामनानै होदों आरो जा एसे मिस्टेक्सफोर दंमोन थ' जुदि नोंथांमोना खावलायनायलाय आङो गाज्रि मोनाबा असमियाखौनो आवरायनोसै आरो खन्थाइनि मुं आको एबार असिनाकि हय जावाहा आरो खनसेबाव जोङो सिनायि फिन खनसेबाव सिनाय मोनै सुबुं जानि दे माने लाइक सासे सेंग्रा आरो सिख्लाया गोसोथोलायनायनि उनाव दे जों माने सेपारेट जानोसै बे टाइपनि पएम आरो अके पएमखौ आं आवरायनोसै आको एबार असिनाकि हय जावाहा তুমি আৰু মই উশাহৰ ক্ষণ গণি গণি খোজকঢ়া বাটেৰে অচিনাকি হয় দুয়ো আঁতৰি যাম ভিন্ন দিশেৰে ভিন্ন অজুহাতেৰে আকৌ এবাৰ অচিনাকি হৈ যাওঁ আহা হঠাতে আকৌ যদি কেতিয়াবা মুখামুখি হওঁ চকুত চকু পৰিলেও আমি কথা নাপাতো বিনিময় নহ'ব কোনো ইংগিত হাঁহিবলৈ মন গ'লেও আঁতৰি আহিম অকলশৰে আকৌ এবাৰ অচিনাকি হৈ যাওঁ আহা সুখ দুখৰ বাৰ্তালাপ কৰিবলৈ মোবাইলৰ কণ্টেক্ট লিষ্টত নাথাকিব যাৰ নাম ফেচবুকৰ ইনবক্সত নাথাকিব যাৰ কোনো মেছেজ হোৱাটছএপতো নাথাকিব কোনো ইমজি আকৌ এবাৰ অচিনাকি হৈ যাওঁ আহা
ব্যস্ত সময়বোৰত আমনি কৰিবলৈ কোনো ধৰণৰ অধিকাৰ নাথাকিব দুয়োৰে নাথাকিব তোমাৰ মোৰ মাজত কোনো ধৰণৰ অভিমান নাথাকিব প্ৰেম অথবা ভালপোৱা পাহৰিম বুলি জানো পাহৰিব পাৰি সকলো তথাপিও তুমি আৰু মই অচিনাকি হৈ যাওঁ আহা সকলোবোৰ অৱসাদ পাহৰি পেলাও নিজৰ মনৰ মাজতে আবদ্ধ হৈ থাকক ভালপোৱা আচলতে অভ্যস্ত হৈ পৰা অতীতৰ সোঁৱৰণিবোৰ আমাৰ বাবে যেন মাথো দুখৰ ঋতু আমাৰ দূৰত্বই যদি তোমাক আৰু মোক সুখ দিয়ে আমাৰ অলপ সময়ৰ চিনাকিয়ে যদি নিদ্ৰা হৰে মুখামুখি হ'লে যদি আৱেগিক হৈ পৰোঁ বাৰে বাৰে তুমি আৰু মই অচিনাকি হৈ যোৱাই ভাল আহা আকৌ এবাৰ অচিনাকি হৈ যাওঁ নিয়মাভিক আদৰ চেনেহ নাথাকিব যাৰ সৈতে সেয়া তুমি নহয় আপুনি হৈ পৰিবা এয়া তুমি নহয় আপুনি হৈ পৰিবা আহা আমি তুমি আৰু মই একেবাৰে দূৰ ক'ৰবালৈ গুচি যাওঁ একেবাৰে দূৰ ক'ৰবালৈ গুচি যাওঁ য'ৰ পৰা চিনাকি হোৱাৰ কোনো সম্ভাৱনা নাথাকিব আকৌ এবাৰ অচিনাকি হৈ যাওঁ আহা তুমি আৰু মই গোজोन्थों जोबोद साबायखर